सिक्स सिडुलनि आधारावनो माने बिटिआर सुक्ति, माने जोङो थारा थुरि आरो नारानि न' लुदोंमोन 93आव। बे न'खौ 2003आव आइवाइ न' जोंनो होबाय। 2020नि एकर्डआव बे आइवाइ न'खौ जोङो मोजाङै आरो साबसिनै, माने मर अधिकार लानानै आसाम टाइपनि जों न' लुनानै लाबाय। बे कनसेप्टखौ क्लियार बुजिबानो जायो। खुनु अधिकार, खुनु 1% वान बिन्दो बेयाव खुनु लरसर जायाखै। जेरै दङ ओरैनो दङ। आरो बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आनकम्प्रमाइजिं भाबै उपेन ब्रह्मनि बड'फानि आदर्शखौ लानानै गेरेमसा माहारि दानाय आरो आल्टिमेट थांखिसिम जों आवगायलांगोन। आथिखालाव बे बिसायख'थिनि सम खोन्दोआव आरो बे थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मेडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना खोथा बाथ्राजों माने मुं सुनो नागिरनाय, नेगेटिभ अपप्रसार, भुवा प्रसार, प्रपागान्दा खालामनाय बे थासारिफोरखौ जोङो नुबाय थादों। आरो गुबुन मोनसे बिथिंजों बिटिआर जि सुक्ति आरो बिटिसि सुक्ति, बे मोननै सुक्तिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं स्पस्त बुंनो नागिरो जे एबसुनि बैसोआ 57 बोसोर आरो बे एबसुआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै, सानसुमा खुंगुर बैसुमुतियानिफ्राय लानानै, बानेस्वर बसुमतारी, कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादाव लिडारशिप होलांबाय आरो हारिनि सार्थ, जाति, जातियताबाद, जाति चेतना आरो जाति खत्ताखौ लानानै एबसुआ आपसहीन भाबै गोलाव समाव खामानि मावबोदों। एबसुनि जारिमिनखौ जाय मिथियो, एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनायखौ बिथांमोना अनार होयो। बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट, आबेगखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लाबो सुंथाबोदों, मदद होबोदों आरो जोंनि वेल उइसार हिसाबै हाबा मावबोदों। आं बिथांमोननिसिम धन्यबाद बावो। खिन्थु माखासे बेक्ति, माखासे गोदान जोलैनि माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै एबसुनि बे जारिमिन, 5000 शहीदनि बिनिमयआव जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोनबाय, बिएसि, बिटिसि आरो बिटिआर, बर' रावखौ दाइनथि सिदुलाव मोनबाय आरो बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गायसननो हाबाय, बर' कसारि काउन्सिल हिसाबै जों गायसननो हाबाय। बे जारिमिनफोरखौ मिथियाजासेनो दिनै मडार्निटि, आल्ट्रा मडार्न आरो जिखिनि माने दिनै गावखौनो माने जि मोनसे आथिखालनि जि थासारियाव, बे डिजिटाइजेसननि जुगाव, ग्लबेलाइजेसननि जुगाव बयबो गावबा गावनि इमेज बिल्डिंनि थाखाय, गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय, एबसुनि मुं सुनाय, एबसुखौ सोरबा सोंखारिनाय, बे मानसि, बे बेक्तिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों खुनु कारनाव जोङो माने कम्प्रमाइस खालामा। बे जिर' टलारेन्स। आरो बिथांमोना बुजिना लानाया मोजां। रावनिबो बेक्तिनि नाम बुंनो नागिराखै। एबसु होननाय आफादा गोरलै आफाद नङा, सहस आफाद नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे थासारियाव जन्म जादों, जाय थासारियाव हारिखौ सारभाइभ खालामनो थाखाय बिकल्प इयुथ फर्स बर' हारियाव गैयामोन। आरो एबसुनि मोनफ्रोमबो डिसिसन आरो सिद्धान्तआनो टाइम टेस्टेड। सम आरो थासारि, हारिनि सार्थ आरो हारिनि क्राइसिसखौ नोजोर बोनानैसो एबसुआ डिसिसन लाबोदों। सोरबाया दिनै जोंखौ सोंखारिदों, मुं सुदों, रायदों, जोंहा बिनि सायाव दुखु मोननाय गैया। खिन्थु बिथांमोनाबो बिबिसना खालामनाया मोजां जे बिथांमोना गावखौ जाहिर खालामनो थाखाय सोरबा गोदान गोदान माने मानसिफोरा माने गावनि पपुलारिटिखौ बांनो थाखाय एबसु बायदि संगठनखौ सोंखारिनानै, मुं सुनानै, रायनानै पपुलारिटि लानो नागिरदोंबा, बिनि माने जि रियेकसन, बे रियेकसनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा होनो थाखाय जेब्लायबो रेडि। खिन्थु जोङो मालाबाबो हारियाव दाङाबाजि, हारियाव जों बेबायदि आरो थासारिखौ जोङो मालाबाबो लुबैया। बे खोथाफोरखौ जोङो बयबो बुजिलायनांगौ। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सान्थि, डेम'क्रेसि आरो नन भाइलेन्टखौ जों बिसास खालामो आरो बे थासारिजोंनो जों हाबा मावगासिनो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे जायफोर बेक्तिफोरा दिनै बिटिआर एकर्डनि उनाव बिटिसिनि गोहोआ, बिटिसिनि मोनखानाय जिखिनि अधिकारा माने लांफिनजोब्बाय, गोमाजोब्बाय, जोंहा हा हुनिबो अधिकार गैला, 16था डिपार्टमेन्ट लांबाय, जोंनि एपइन्टमेन्टखौबो लांबाय, ओरै लांबाय, बे मोनसे माने मेजर। मोनसे प्रपागान्डा, पलिटिकेल कार्ड आरो मेजर मोनसे भुवा अपप्रसार मुं सुनायनि बादै बेयो जेबो नङा। बेयो खुनु कारनाव भित्ति गैया। कागज लानानै खोथाखौ बुंबानो जाया। 2003 सनाव जायफोरा सुक्ति खालामदों, बे सुक्ति खालामग्रा बिथांमोना सुक्तिनि दफाखौ मोदोमै, माने थैयै मोदोमै गासैबो हारि मुजि बिथांमोना मिथियो। 2020आव जाय सुक्ति खालामदों, खालामग्राफ्रा मोजाङै मिथियो। 93आव जायफोरा सुक्ति खालामदों, बे दैदेनगिरिफ्रा मोजाङै मिथियो। बेखायनो 2003नि एकर्डआ 2020नि एकर्डजों खुनु माने बियो डाइलुट जायाखै, खुनु बिनि भित्तिया खुनु गरबर जायाखै। खोथाया जाहैबाय, 2003आव फार्स्ट जोङो सिक्स सिडुल हाजोनि एरेन्जमेन्टखौ हायेनाव लाबोनानै एमेन्डेड बिटिसि, माने सिक्स सिडुल हिसाबै एरियाखौ बिटिएडि नाम होनानै दानाय जादों। आरो बेयाव सिमाया संकसनिफ्राय 5-2। 2020नि एकर्डआव सिमाया संकसनिफ्राय 5-2निफ्राय बारायनानै गहपुरसिम 60खान गामि सोनायनि गेजेरजों 41 हाजारा भटारा दिनै धनस्रि, रौता आरो हरिसिंगा समस्तियाव भट होगोन। आरो बेयाव गामि सोबावनांगौ आरोबाव दंबावो, बे माथ्र बिगिनिंल'। जोंनि जिल्लाया 2003आव मोनब्रैमोन, उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। 2020नि एकर्डनि उनाव जोंनि जिल्लाया मोनबा जाबाय। दा तामुलपुर जिल्लाजों मोनदेरबाय। सुनितपुर आरो बिश्वनाथखौ गोदान जिल्ला उननि समाव बेखौ रिअर्गेनाइज खालामनाय जागोन, दानाय जागोन। 2003आव 40था समस्ति दङमोन। 2020नि एकर्डआव 60थासिम समस्ति दानायनि बेयाव खोथा लिरनाय दङ। आरो जोंनि एसटि समस्तिया 30निफ्राय 40, 42 जागोन। नन एसटियाबो बारायगोन, अपेनाबो सिटआबो बारायगोन। बेयाव एरिया बांबाय, जोंनि खमथा अट'नमिया बांबाय, जोंनि समस्तिया बांबाय। बारायनायनिसो खोथा दङ बेयाव, खमायनायनि खोथा गैया। 2003आव 39था साबजेक्ट, 40थायाव 39जोंनो होदों। 2020नि एकर्डआव सय सातथा डिपार्टमेन्ट बारायनानै बेयाव एडिसन खालामनायबो जागोन थाखानाय डिपार्टमेन्टखौ आरो गोदान डिपार्टमेन्ट क्रियेट। 45था डिपार्टमेन्ट जोंहा फुल फ्लेजेड मोनसे डिपार्टमेन्ट, साबजेक्ट बा पावार एन्ड फांसन जों मोनगोन। बेजों लोगोसे भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्सआ 2003आव लिरनाय गैयामोन। 2020नि एकर्डआव आर्टिकेल 125 एमेन्डमेन्ट आरो माने आर्टिकेल 280, माने एमेन्डमेन्ट आरो 125 एमेन्डमेन्ट, बे मोननैनि गेजेरजों बेयाव भारत सरकारनिफ्राय बिटिआरआव डाइरेक्ट फैसा फैनाय, भारत सरकारनिफ्राय भिसिडिसिया इलेकसन कन्डाक्ट जानानै, जिहेतु दा एडहक कमिटि दङ, इलेकसन कन्डाक्ट जानानै बे भिसिडिसिखौ फुल स्ट्रेंथ खालामनानै बेयाव एसटि रिजार्भेसन बा एसटि जागोन, नन एसटि बा नन एसटि एरिया जागोन। बे भिसिडिसिखौ डिलिमिटेसन रिअर्गेनाइज खालामनानै भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट बेयाव पुजि फैनाय जागोन। दा बेखायनो दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना 10था जाबाय। बाखि प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया अक्ट'बर नभेम्बराव एमेन्डमेन्टनि गेजेरजों जानायनि लामायाव। दिनै गोजोन गायसननाया माने 5 बोसोराव मोजाङैनो जालांबाय। बिनि उनाव बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय लाबोनांगौमोन, दिल्लीनिफ्राय एनआइए केसजों 56 एनडिएफबि बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो बिथांमोना गावबा गाव न'आव दिनै दङ। भुटाननिफ्राय आदजोन, भुटाना आलादा राष्ट्र, आदजोन बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसेनो हा हु होनायनि खामानियाबो दिनै फ्राय बिश्वनाथ जिल्लायाव जोब्बाय, सुनितपुराव आधा जाबाय। आसामनि गलाघाट, हजाय, गुबुन गुबुन जिल्लायाव, गवालपारा, बिटिआरआव फरेस्ट राइट एक्ट होनायनि खामानिया जादों। दा बेखायनो दिनै जाय बिथांमोना मुं सुदों, सान्ति सुक्तिबा मानो जेलाव दङ? दिनै रावबो जेलाव गैलिया। मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौबो मोनसे जायगायाव दोननाय जादों जेलनि नाम होनानै। आरो बिथांनि साबा, माने जिखिनि दंबावोमोन बारग' एनडिएफबि बिथांमोनखौबो गुबुन मोनसे जायगायाव जेल मुं होनानै दोननाय जादों। खिन्थु सेन्ट्रेल जेलाव दासिम बेबायदि रावबो गैलिया। जास्ट एनआइएनि भार्डिक जानाय साफा सानैनि माखासे इसु दङ। बे इसुफोरा लासै लासैनो निष्पत्ति जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्त बुंदों, लेजिसलेटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ, एक्जिकिउटिभ पावारनि मोनसे सिक्स शेड्युल एरेन्जमेन्ट 2003आव मोननाय बे लेजिसलेटिभ, एक्जिकिउटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ 2020नि एकर्डनि गेजेरजों एनहेन्स मर अट'नमि खालामनाय जादों। बे सिक्स शेड्युलनि एरिया आरो जोंनि हा हुनि अधिकारा जाबाय ट्राइबेल बेल्ट ब्लक। लेन्ड राइटखौ बेल्ट ब्लकआ होदों, लेन्ड राइटखौ फरेस्ट राइट एक्टआ होदों। आरो नान बेल्ट ब्लकनि बाहेरायाव गुबुन गुबुन हारि माहारिया जेरै हा मोननांगौ मोनगोन। प्रटेक्टेड क्लासनि श्रेनिया जेरैबायदि हा मोननांगौ मोनगोन। बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजा बुजि जेबो जानो गोनां गैया। खुनु 16था डिपार्टमेन्ट लांफिननायनि खोथा गैया, खुनु प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नाम सोलायनायनि खोथा गैया, खुनु कारनाव जोंनि गामि दानख'नायनि बेयाव खोथा गैया। गामि दानख'नाया एबसुनि एजेन्डा नङा, एबसुआ दाबिबो होआखै आरो एबसुनि बे खामानिबो नङा। बरन्स गामि दाजाबनायनि थाखाय सान हर बार्गेनिं खालामनानै जों खामानि मावदों आरो मालाबा जों नांलायदों, मालाबा दाबि धमखि होदों, मालाबा जों मोदै हुगारनानैबो रायजो राजानो जों खिन्थानो बायध' जादों। दा खोथाया जाहैबाय, एबसुआ गावनि जि स्थिति, गावनि जि कर्स अफ एक्सननिफ्राय मालाबाबो दोरोदाखै आरो बिटिआर, बिटिसि आरो बिटिआरनि जि मोनसे माने आत्मनियन्त्रननि जि अधिकार, जि बेखौ माने जोङो जि मोनबाय 5000 शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव, बे आत्मनियन्त्रननि अधिकारा जोंनि माने आनसलिकताबादि जि स्पिरिट आरो सिन्थायाव जेब्लायबो आवगायलांनांगौ आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावदों। दिल्ली, दिसपुरा जोंखौ मदद होनांगौ। आं बेखौनो बुंदों जे हाग्रामाया 15 बोसोराव कंग्रेस आरो बिपिएफजों, बिजेपिजों थाबोबाय, 5 बोसोराव बिजेपिजों इउपिपिएलआ मिलिजुलि सरकार दाबाय। फैबाय थानाय समाव आनसलिक दला स्टेरिं हमनांगौ आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि मर अट'नमि, जि कनसेप्ट, एरिया एक्सटेनसन, समस्ति बारायनाय, डाइरेक्ट फाइनेन्स, भिसिडिसि इलेकसन आरो बे गासै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानि दङ। आरो मानगोनां रन्जन दैमारि आरो जायफोरा दंबावो सिबिआइ जि माने केसाव सुप्रिम कर्टआव, जायखौ जों नांबाय थादों, भारत सरकारजों जों जेखौ रायलायबाय थादों एमनेस्टिनि थाखाय बा रेहायनि थाखाय, बे गासै खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि स्थितिखौ स्पस्त खालामबाय। आरो बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै जायफोरा दिनै जोंखौ सोंखारियो, बिथांमोनखौ आङो सिदा बाथ्राजों आं फोरमायनो नागिरबाय। आरो जाय रायजो राजाफ्रा बेखौ लानानै भुल बुजाबुजि जायो, दिनैनि बे मेडियानि गेजेरजों नोंथांमोना मिनिमाम लेभेलावब्लाबो बे कनसेप्टखौ क्लियार जागोन। 3आव क्लियार दङ लिरनाय, 20आव क्लियार लिरनाय दङ, गेजेराव सिन बोनानै 3 आरो 20नि मा मोनदों, मा बारायदों, मा जौगादों आरो मर अट'नमिया माबायदि जादों, बे कनसेप्टखौ क्लियार खालामबानो जाबाय।